खुलुमबाय तारिखा जाबाय 19 जुलाइ 2024 शुक्रबार। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गबरथना ओनसोलाव सासे मिस्ट्रि आरो जाय मिस्ट्रि मावदों बिसानि नखरनि सासे सुबुंनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव मिस्ट्रिखौ लहाजों गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों। गाग्लोबजानाय मिस्ट्रिनि मुङा जाबाय अजय बर्मन आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय कासुम उद्दिन। अजय बर्मनआ जाथाय जानाय समाव बिसानि नखरावनो खामानि मावदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ लानानै दान्थे-बिदान्थे जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों आरो जाथायखौ खालामखांनानै कुसुम उद्दिनआ स्पटनिफ्राय खारखोमानानै दङ। दा बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। इनस्टाग्रामाव गोबां फलोवार्सफोर दंमोन। महाराष्ट्र रायजोनि रायघाटआव सासे 27 बोसोर बैसोनि सिख्लाया रिल्स भिडिअ बानायबाय थानाय समावनो 300 फुट गोथौ हाखराव गोलैलांनानै थैदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय आनाबि कामदार आरो बियो गावनि लोगोफोरजों बेरायनो थांनायाव भिडिअ बानायबाय थानाय समाव हरखाब गाद्लिना गोलैलांनायाव बे जाथाया जादों आरो बिहा इनस्टाग्रामाव 2,50,000निबो बांसिन फलोवार्सफोर दंमोन। गुवाहाटीनि बिरुबारियाव मोनसे ट्रेन्सफर्मारआ हरखाब गिथाव-बाथाव ब्लास्ट जादों आरो बे गिथाव-बाथाव ब्लास्ट जानाय जाथायाव 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। 4नि गेजेराव 3 सुबुङा गंसे नखरनि आरो बिसोरो गोब्राबसिनै सिरियास इनजुर जादों। दा बिसोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। जाथाया जानाय समाव ट्रेन्सफर्मारआ बोरैहाय ब्लास्ट जानाय बेखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सेक्स सिडुल ओनसोलाव ट्राइबेल नङि थागिबिफोरा हा-हु बायनो मोनैफोरखौ सोरखारा नोजोर होयैखौ लानानै गोख्रों बिजाथि फोरमायदों बनस'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया। बर' माहारि फरायसा आफादा मोनसे बिराद इम्पर्टेन्ट इस्युनि सायाव नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों जोंनि बड'लेण्ड एरिया सेन्ट्रेल अफिसनिफ्राय। दा जोंहा रिसेन्टलि बे जोंनि बिटिसि एडमिनिस्ट्रेसननि सायावहाय गोबां माखासे हा-हुनि जेंना बेखौ जों नुनो मोनदों। जे जोङो माखासे फाइल नाम्बार बेखौ लानानै दिनै जोङो जिथु बिटिसि 6 शेड्युलाव बे जोंहा नन बर'फ्रा हा बायनो मोना। दा बिनि सायावहाय जों माखासे एभिडेन्स माखासे जाय जिनिसा जाथावना नङा दिनै नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलफोरनि हा बायनाय एबा लेन्ड ट्रान्सफार बेखौहाय दिनै जों लाबोनो नागिरदों। दा 2003आवहाय जेब्ला भारत गभर्नमेन्ट आरो जोंनि बर'नि रिभलिउसनारिस बिएलटि बिथांमोनजों जेब्ला माने थामारि गोरोबथा सेन्ट्रेल स्टेट आरो बिएलटिजों जादोंमोन, बे समावहाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल 6 शेड्युल आन्डार 6 शेड्युल बे बर'फ्रा मोनसे निजे खुंथायनि हा-हुनि अधिकारखौ मोनदोंमोन। नाथाय 2003नि उनावहाय बे गोबां जोंनि नन ट्राइबेलफ्रा जोंनि बर'फोरनि बे ट्राइबेलफोरनि हाफोरखौ बायनायावहाय माने हाया ट्रान्सफार जायाखैमोन। गोबां माने सार्कोल अफिसफ्राव दिनै पेन्डिं जानानै फैदोंमोन। नाथाय दिनैहाय जों आसरित मोनदों जे 2020नि उनावहाय जेब्ला बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बिटिआर गोरोबथानि उनावहाय दिनै मानगोनां दानि मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरकार दाबाय, अब्लाहाय जों नुदोंदि 2021 1 जानुवारियाव मोनसे फर्मेल लेटार जोंनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय दिनैहाय माजबाद सार्कोल अफिसार माजबाद रेभिनिउ सार्कोलावहाय मोनसे लेटार फैदों। जाय लेटारनि फाइल नाम्बारा जाहैबाय BTC/35/2021/PT of Proposal of Land Allotment and Settlement।
दा नै बे लेटारनि गेजेरजोंहाय आरो बेवहाय मोनसे बिथांमोननि जे रेफारेन्सआवहाय बुंदों with reference to the subject cited above, I am directed to say that the Bodoland Territorial Council is pleased to approve the proposal for land allotment or settlement as submitted by you by letter under reference as mentioned below. दा बेनि गेजेरजों बिथांमोना मा लिरदों बेयावहाय settlement number of beneficiaries 137 by 135 numbers of pata issued 135 135 pata issued खालामबाय ओमफ्राय बेनिफिसियारिया जाहैबाय 137 ओमफ्राय बेनि गेजेराव land allotment total 342 total जाहैबाय 479 बेनिफिसियारिसफोरनि थाखाय land allotment होदों दा बेनि गेजेरावहाय गोबाङानो नन ट्राइबेल दिनै सोरबा जोंनि माबायाव दङ लिस्टआव दं दा बे लिस्टखौहाय जों सार्कल माबाखौ हरगोन दा बेयावहाय आङो माखासेखौ बुंगोन जे बेयावहाय गोबां जेनेरेल दं गोबां ओबीसी दं दा खोथाया जाहैबाय नैबे जोंनि कालाइगाव ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जाय माने हा हुनि बायनायनि अधिकारानो गैला 2003 नि उनावहाय नाथाय बेखौहाय मा खालामबाय 2020 नि उनावहाय जेब्ला गोदान माने बिटिआर मोनखांनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरकार दाबाय अब्ला बेवहाय मा नुबाय 2021 आव मोनसे लेन्ड मेला खालामदों लेन्ड मेला खालामनायनि गेजेरजों मा खालामबाय दिनै नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना 2020 नि आगोल 2016 आवहाय जाय बिथांमोननि जे हा हु बायनाय आरो फानलाय जे ट्राइबेलफोरनिफ्राय हा बायनायनि जे लेन्ड ट्रान्सफारा नन ट्राइबेलफोरनिया दिनै बन्द जानानै दंमोन दा बै पेन्डिं फाइल्सफोरखौ 2021 नि 1 जानुवारियावहाय 1 जानुवारियावहाय दिनै बिथांमोनहा बे एलटमेन्टखौ होबाय गोबाङानो लेन्ड एलटमेन्ट मोनदों दा बिनि गेजेराव जोङो बेखौसो बुंनो सानदों दिनै 2003 नि जि बिटिसि गोरोबथा बे गोरोबथायावहाय जि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जि जोंनि बिटिसि 6 शेड्युलावहाय नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हा बायनो मोनलामोन दिनैहाय 2020 नि उनावहाय बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय दिनै हा बायफिननो मोनबाय एबा लेन्ड ट्रान्सफार जाबाय अब्ला जोंनि 2003 नि बिटिसि 6 शेड्युल दिनै हा हुनि अधिकारा दिनै गैला नामा दिनै बिनि सायावहाय गोबां माने गोथौयै दिनै जों सिन्था खालामनांगौ जानानै फैदों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि